खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं भारतनि एप्रिल दाननि GST कालेक्सननि गासै रांखौ रांखान्थि मन्थ्रिया फोसावबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे बोसोर 2023नि एप्रिल दाननि GST कालेक्सना गुबुन दानफोरनिख्रुइबो बांसिन। बे एप्रिल दाननि GST कालेक्सना गासै 1.87 लाख कौटि रां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बिटिआरनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा माखासे दिनफोर लानानै उरिष्या हादरसानि फरायसालिफोराव गावनि दावबायहैनाय आरो नायसंनाय हाबाफोरखौ मैया फोजोबबाय होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा उरिष्यानि 1000 फरायसालिफोरखौ लानानै जुथुमनाय मोनसे गोनांथार सोलोंथाइनि सायाव सावरायनाय जथुम्मायाव बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे जथुम्माखौ एस्पियर ए ससाइटि फर प्रम'शन अफ इनक्लुसिव एन्ड रिलिभेन्ट एडुकेसन टाटा स्टिल फाउन्डेशनआ खुंफुंदोंमोन। बिथां मानाव गेदेर प्रमद बर'आ बे हाबाफारियाव नुजाथि मोननानै आरो फरायसालिफोरखौ नायसंनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं दिनै थामहिनबा 2 मे खालि माखासे जेलाव थानाय Nbnn माखासे दाय होजानाय सोद्रोमाफोरनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया हियारिं फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बाथ्राखौ मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि जायफोर Nbnn सोद्रोमाफोरा हेनियास केसआव गोग्लैदों बिथांमोनखौ दायनिफ्राय रेहाय मोननो थाखाय जों सरकारखौ नारसिनगोन आरो बिनि थाखाय जों एबसुआ सिनियर एडभकेटफोरजों सावरायबाय थानायबो जादों आरो हाइ कर्टआव पास जायै माखासे केसनि सायाव सुप्रिम कर्टनिसिमबो थांनानै जोङो सावरायबोगासिनो दं होननानैबो बिथाङा फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि सुबुंफोरनि थाखाय आरोबाव रंजाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। खौरां मोननाय बादिब्ला हेमख'ज बिजाबनि थाखाय फोसावगिरि जयन्त बरुवा बिथाङा मैया 1 मे अक्ट'खालि गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्डनि फोरमानलाइखौ नाजावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बिजाबखौ रावनि अजा हिसाबै मिथिसारजानाय रुंसारि हेमचन्द्र बरुवा बिथाङा लिरनानै गालांदोंमोन आरो मैया बिथांनि 127 थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै गुवाहाटीनि BKB अडिट'रियाम बिथां रुंसारि हेमचन्द्र बरुवानि मुङाव बे फोरमानलाइखौ गथायना होनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। फोरमायनो गोनां बाथ्रादि बे हेमख'ज बिजाबा खानाफोरखौ फरायनो हाग्रा गांसे बिजाब आरो बे बिजाबखौ ब्रेल डिक्सनारिनिफ्राय असमिया रावाव दानस्लायदों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे बिजाबखौ इंराजि आरो असमिया मोन्नैबो रावजों लिरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रादि बे बिजाबाव 90,640 सोदोबफोर आरो 10,279 बिलाइफोर दं होनना मिथिनो मोननाय जादों। बे बिजाबनि लिरथाइखौ 80.80 केजि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।